सेथि जथाय मावफुंबादा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद उदालगुरि जिल्लानि हाग्राबारि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव साननैनि हाबाफारिजों सोलिबाय थादों आरो बे साननैनि हाबाफारिजों जा दुलाराय बाथौ गौथुम आरो लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि सेथि दैदेनगिरि जिथु मावबादा बेनि गासैबो हाबाफारिया मा थांखिजों बिथांमोना खुंफुं लादों साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोननि गासै खोन्थाफोरखौ जों रोखायै मिन्थिनो थाखाय बे समाव जों दं दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांमोनखौ जों बरायना बाथौ बिबुंसारनि बरायबाय सार बिथांमोनखौ खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि साफ्रोम नायगिरि आरो बाथौ बिबुंसारनि मावथिफारिया बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै जोङो खुलुमनाय सिबिनाय जासिबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आरो माइनाव आफादनि जिथु सेथि जथाय दैदेनगिरि मावबादा साननैनि हाबाफारिजों नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालियाव लादों बेहाय जिहेतुके सेथि जथाय दैदेनगिरि मावबादा बिनि गुबै थांखिखौ माबोरै फोरमायनाय नोंथांमोना बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि तारिखाव मोनसे आसामनिल' मोनसे गौथुम जानानै थायाखै जे दुलाराय बाथौ गौथुम मोनसे इन्टारनेशनेल अर्गानाइजेसन जानो थांगासिनो दं थ' बे बिथिङाव नोजोर बोनानै जों मोनदांनो हादों जे मोनसे इन्टारनेशनेल लेभेलनि मोनसे अर्गानाइजेसनाव दा बिनि दैदेनगिरिफोरा बोरैहाय जानांगौ बेखौ जों अनुभब खालामदों आरो बेनि थाखायनो जोङो गोबां रोंनो दं दैदेनगिरि हिसाबै जों गोबां सोलोंनो गोनां दं आरो बे थांखि आरो नोजोरजोंनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा माइनाव आरो लाइमोनफोरनि गेजेराव धोरोमारि सांग्रांथि बांहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ गिबि खेबनि थाखाय सानखांनानै लानाय जादों जिहेतुके नोंथाङा बुंदों जे दैदेनगिरिफोरखौ राफोद खालामनायनि थाखाय दोरोङारि बिथिङाव बा धोरोम बिथिङाव बा अर्गानाइजिं बिथिङाव बे मावदाखौ स्पेसिफिकेलि सोरबा बेबायदि राफोद दैदेनगिरि मावबादाखौ सामलायनो थाखाय बेनि सायाव बानबुंथि होगिरि बेबायदि फोरोंगिरि आलासि महरै नोंथांमोना सोरखौ खावलायदोंमोन जों जोबोद गोजोननाय मोनदों जे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनावा सेथि केबिनेटनि गेजेरजों जिथायनाखि जोङो बे थांखिखौ लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनावनि मोनसे दैदेनगिरिफोरनि ट्रेनिं वर्कशप जोंहा जानांगौ होननानै आरो बे थांखि बायदियैनो जोङो बाक्सा जिल्लायाव जोङो प्रप'ज खालामदोंमोन गिबियाव आरो बे बाक्सा जिल्लायाव जिथायनाखि प्रप'ज खालामदोंमोन अब्ला जोंनि ओनसोलनिनो बाक्सा जिल्लानिनो थागिबि सार बिस्वजितनि खोमायाव एसे माने जोंनि बुंनाय बाथ्राया रिंहैदोंमोन आरो बिथाङानो फार्स्ट माने जोंखौ थुलुंगा होदों जे बे हाबाफारिखौ लानांगौ बेसेबांसो मानसि जागोन नोंसोरनि बे प्रग्रामाव होनबाय आंनि टारगेटआ फार्स्ट माने 100 जननिल'मोन मात्र माने जोंनि दैदेनगिरिफोराल'सो जों लानायनिमोन जिल्लाफोरखौबो जों लाया होननानै सानदोंमोन आरो नाथाय उनावहाय जोंनि केबिनेटआव सावरायफिननानै जों जिल्लाफोरखौबो लाफिननाय जादों दा दिनैनि नैबे प्रग्रामा एक्सुवेलि बाक्सा जिल्लायाव जानो गोनांमोन बेखौ बिस्वजित दैमारिया जा आथिखालनि बुंथिगिरि आयेन आफादनि आसामनि बिथाङानो गासै माने बानजायनायनि खरसखौ जोंनो होदों आरो बिथाङा होदोंब्लाबो बिथाङा सरकारि मानसि हिसाबै जोंजों टाइम टु टाइम जोंजों थाफानो हानाय नङा होननानै जोङो जायगाखौ बिथाङानो सेलेक्ट खालामनानै फैयै जोंनि बिथाङा जिहेथु पानेरि कमिस्टिनि MLA आरो नैबे थानसालिया पानेरि कमिस्टिनि सिङाव गोलैयो आरो बिथाङा बेखायनो गावनि समस्थियावनो नैबे थानसालिनि महरखौ मोजां नुना जायगाखौबो मोजां नुनानै बिथाङा खाग्राबारि आनसलिक एबा बियाबखौ खावलायनानै थांनायसै आरो जों जै दिनखालि प्रप'ज खालामबावनो फैदोंमोन सार जोङो प्रग्रामखौ सेप्तेम्बराव लानोसै होनना बुंनायाव दा बेबायदिनो बे सानखालि बेयावनो बिथांखौ लोगो हमनाय जादोंमोन आरो जायगाखौ मोजां मोननानै बिथाङा बेयावहायनो प्रग्रामखौ लानांगौ होननानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि साननैनि जिथु सेथि जथाय दैदेनगिरि मावबादा बे बेसेबां जिल्ला आरो बेसेबां थान्दै नुजाफैनो हादों होननानै नोंथांमोना फोरमायनो नागिरदों आं मिथिनायाव जोंनि रेजिस्ट्रेसन मथे जोंनि जिल्लाया 13टा जिल्लायाव एटेन्ड जानो हादों आरो जोंहा उदालगुरि जिल्लानि 22टा बियाब जोंहा दङ आरो बे 22टा बियाबखौबो जोङो सानै लाइमोननि सानै आरो माइनावनि सानै बिबायदि हांख्रायनानै बे मावबादायाव गासै 200 माने सोलोंसा बा दैदेनगिरिफोरा थुबुर जाफैदों जिहेतुके दैदेनगिरि मावबादा
बे दैदेनगिरि मावबादायाव नोंथाङा जिहेतुके दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बे हिसाबै बेवहाय नोंथाङा होनदों मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बा बियानिफ्राय सानै खावलायनाय जादों दैदेनगिरि मावबादायाव जेसिंनि थान्दै बिथांमोना बाहागो लादोंमोन बे थान्दै बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरि महरै नोंथाङा माबोरै आसा खालामनो नागिरदों आं आसाफारिजों नैबे जिथुनिखि प्रग्रामनि गेजेरजोंनो जों हाथाराब्लाबो जोङो जायफोरा बिबानाव मोनबाय जिल्लानि बिबानगिरिफोरा नैबे प्रग्रामाव बाहागो लादों आं आसा फारिदों नैबे ट्रेनिं वर्कशपनि गेजेरजोंनो गावबा गाव जिल्लायाव बिथांमोना एसेब्लाबो प्रभाब खोलैनो हागोन दैदेनगिरि हिसाबै जों फोरमायनो खोब दुखु नाङो जे किसुमान जिल्लाफोरा माने लाइमोन आफाद दङब्लाबो मात्र प्रेसिडेन्ट सेक्रेटारियाल'सो दङ आरो दा गतिके बिथांमोना माबायदि गावनि टीमखौ थिग खालामना लानो हायो बे टीमखौ थिग खालामना लानांगौ बेनिफ्राय भेरियास प्रग्राम जोंनि लाइमोननि भेरियास प्रग्रामफोरखौ बिथांमोना आं लानो हागोन होननानै मिजिं खालामदों आरो बे हाबाफारियाव जिहेतु गाहाय आलासि फैगोन आरो बे गाहाय आलासिनि मावफारिनि गेजेरजों सोर सासेखौ नोंथाङा गाहाय आलासि महरै बे हाबाफारियाव खावलायदों ओरैनो बेवहाय जोङो प्रग्राम बायदियै जोङो मोनसे टपिक्स होदों दिनैनि आयदायाव दङ जोंहा नैथि जिथुनिखि फोरोंथाइ बादायाव दङ दिनै सानै जोङो आलासि दङ जोंहा बिथांमोनानो जाहैबाय मानगोनां गहिन चन्द्र बर' बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन बिथांनो मोनसे आयदा होनाय जादों बेनो जाहैबाय बाथौ धोरोमारि बिबानगिरिफोरनो सिजौआरि गियान स्पिरिचुवेल नलेज दानायनि गोनांथि बे आयदा बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद माइनाव आफादनि जानानै जोंनि धोरोम सिबियारि लाइमोन माइनाव बिथांमोननिसिम माबायदि खौरां हरनो नागिरदों हाबाफारिनि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो आसा फारिदों जे माने जोंहा बेबायदि प्रग्रामफोरा जेनेबा जोंनि धोरोमारि जौगाथायनि थाखाय जों फोसाबथाय लाइनाव माने फोसाबनाय फोगोबनाय बे हाबाफारिया जों जागोन होननानै सानदों आरो दैदेनगिरिफोरा जेथिंबो रोंखा राखा जायोब्ला बियो खामानि मावनो जेरावबो सौदुआ गतिके बेबायदि खामानि नैबे दिनैनि वर्कशपनि गेजेरजों जानो हागौ जोंनि दैदेनगिरिफोरा एसेबाबो जायगायाव खामानि मावनो हागोन ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनो हागोन बेखौ आं मिजिं खालामनाय जादों साबायखर